जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा बाथि बोसोरसेल जोबथुमा आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै बेयाव गोनांथार मोनसे आयदाखौ लानानै बेयाव सावरायमा मोनसे खुंदों। गोग्गो समाज दानायाव आरो बर'नि माहारियारि बाद बे दानायाव बर' लाइमोनफोरनि बिहोमा बेखौ लानानै मोनसे जि आयदा बे आयदाखौ लानानै बेयाव सावरायनाय जादों। माखासे फरायसाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। गुबुन गुबुन फरायसालिमा आरो फरायसालिनि फरायसाफ्रा एसे जब जादों। माने जेरैबायदि बेयाव आसा खालामदोंमोन हयथ' स्टुडेन्टफ्रा एसे गेदार जानो हायाखै, थेवबो जोबोद मोजां जादों सावरायनाया। आरो दिनै जों बेखौनो बुंदों, गिबि सावरायनायाव बे गोग्गो समाज दानांगौ जायोब्ला जों बयबो गिबियाव गोग्गो जानांगोन, गुन गोनां जानांगोन। आरो ससियेल भेलुस, डेम'क्रेटिक भेलुस, हिउमेनिटि भेलुस, बे भेलुसफोरनि खोथाया हयथ' बेयाव बेरखांदों। आरो दिनै साफ्रोमबो जे लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला बिथांमोनानो गाबोननि बिथांमोना नोगोरारि, आरो बे नोगोरारि हिसाबै गाबोन जुदि बिथांमोना समाजखौ जुदि गोग्गो खालामनांगौ जायोबा, गुन गोनां जुदि समाज दानांगौ जायोब्ला बिथांमोनानो गिबि रलखौ लानांगोन। दा बेनि थाखायनो बिथांमोननि सोलोंथाइजों लोगोसे दिनै साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा गिबियाव गाव गोग्गो जाग्रोनांगोन, गुन गोनां जानांगोन। आरो बेसेननि जि माखासे इडुकेसन बा सोलोंथाइ, बे सोलोंथाइखौ नोजोर बोनानै खामानि मावनांगोन। बेजों लोगोसे बर'नि माहारियारि बाद, बेयाव बर' राव जानो हायो, हारिमु जानो हायो। जे बर'नि गेदेमा सुबुंफोर बिथांमोनखौ लानानै जोंनि जि सिनायथि बा जोंनि जि थामोनथा, बे बाथ्राफोरखौ नोजोर बोनानै साफ्रोमबो बर' फरायसाया बेखौ गुरुत्त' होनांगोन। दिनै सासे बर' फरायसाया गिबियाव गावनि बर' राव, बेजों लोगोसे गावनि गाननाय जोमनाय, दख'ना, आर'नाइ, गामसा, खाम, जथा, सिफुं, सेरजा, बेफोरखौ जों बयबो मोजाङै अनसायनो हानांगोन। आरो बेखौ बाहायनायनि थाखाय साफ्रोमबो बर' सेंग्रा सिख्लाया बेखौ डिटारमेन्ट जानांगोन। आरो बेजोंसो जों बिश्व दरबाराव बर' माहारि हिसाबै गावखौ सिनायथि होनो हागोन। दिनै जोंनि माखासे हारिमु बिफानाव जुदि नायोब्ला जोंनि खेराइ दङ, जोंनि बागुरुम्बा दङ, मागो दमासि दङ। बेफोरनि गेजेरजोंबो जोङो दिनै बर'नि जि माहारियारि बाद, बे माहारियारि बादखौ जों आवगायनानै लांनांगोन। बेजों लोगोसे गुरुदेव कालिचरन ब्रह्म, जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बर'नि माखासे गेदेमा सुबुं, जाय सुबुंफोरा दिनै बर'नि थामोनथा सिनायथिनि थाखाय खामानि मावबोदों, जे बिथांमोनखौबो जोङो बर'नि माहारियारि बाद लाखिनायनि बेलायाव जोंनो जाहाथे सर्स अफ इन्सपिरेसन जानो हायो, बेफोरखौ जोङो सावरायदों। आरो आसा थिदों आङो जोंनि बे लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाया जे फैगौ समाव जोंनि बर'नि माहारियारि बादखौ लानानै बिथांमोना सांग्रां जागोन। आरो साफ्रोमबो बर' फरायसाफ्रा जुदि डिटारमेन्ट जायोब्ला आं आसा खालामदों बर'आ बिश्व दरबाराव मोनसे सिनायथि आरो थामोनथाखौ लानानै थांनो हागोन। आं बेखौ नोजोर बोदों।